रायजोफोर आंनि गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो बरायग्रोबाय दिनै जोङो एसे हाबा जाहैदों गरम बोथोरनि लोगोफोर बेबो फरेनावसो बाव माने भुटानाव आरोना ओमफ्राय जोङो दायो बेयाव साब्रै दङ ओमफ्राय साब्रै थांखाबाय हाबायानो जाहैबाय जोंहा बाबानि बिहावनि ने बिजनेस पार्टनारनि फिसालानि हाबा आरोना लोगोफोर ओमफ्राय दा माबायदि जायो भुटानावहाय हाबाया नायनोसै आंजों लोगोसे ओरैबायदि मोजां जाबाय रायजोफोर नैबे दादगारि लामा भुटान थांनाय लामा बेनो चिरांजोंनि ओरैबायदि मोजां जाबाय ने आयु लामायाहाय दाखालि खनसे फैखांबाय आङो ओमफ्राय आरो फैबावनांबाय जाबाय आरो दिनैहाय ना ओरैबायदि साफा जाखाबाय नानै थाबाय थागौल' मोनखायो आरोखि वाव ड्राइभार नामा पाइलट बिदिबा डाइरेक्ट जोङो भुटानावसो देखायनोसै लोगोफोर भुटान सिङाव हाबबाय जों दायो ओमफ्राय दा एन्ट्रि खालामनोसै आरो फार्स्ट टाइम फरेनाव फैदों फरेनाव फैदों दा फैदो ओरै गेट गोदानजों ओरै दाबो ओपेनिं खालामाखै नैबे गेटखौहाय गेट गोदानखौ हनै बिबार माबाया पटआबो जा गिदिरखा एसे बिथोराव फैबायना दा थेव एन्ट्रि खालामनोसै दा जों एन्ट्रि खालामखांनानै कारखौ लांफैबाय ओमफ्राय दा हाबबाय आरोना हाबाया माबायावसोनो द मेरीगोल्ड होटल इतना सुंदर है ना भूटान जो बाप रे जगह भी इतना सफा है ना क्या ही बोलो अभी भूटान में आके हिंदी बात करने का मन कर रहा है मेरे को जगहखौसो जों आन्दायलाय लांबायलै इसेबां समायना जायगाखौ नुनानै एकदमबारे बेरायबाय थानोसो गोसो जायो हॉस्पिटल है भूटान का सेंट्रल रीजनल गैलेफु आंजों फैनोनो खेबजों खेबथाम जागासिनो आनैजों फैनोनो खेबजों खेबथाम जागासिनो आंनो दासो रायलायबाय मा फैदों नोंलाय मा फैदों फरेनाव फैदों आरो हाबा जानो फैदों ने हाबा जानो फैदों दे नायदों तुकु हौवानि लोगोफोर सफैबाय द मेरीगोल्ड नै हौवा गोदान हिन्जाव गोदाननि नामा दिबास एन्ड आम्बिका सिङाव हाबलांसै जोङो माबोरै जोंखौ मिन्थिया हाबलांसै दायो जोङो सफैबाय ओमफ्राय सफैनानै दायो फैग्रो मोना जोंखौ साहा लोंनो जासिगोन आरो लोगो माथाय माबा सेल्फ सार्भिस नामा एसे माबाखौबा मोजां मोनो आङो आसामखौ सेल रुटि नोंलाय जानो रोंना रोङा नों जानो रोंना रोङा आमा मोनो नोङो आमा मिनिनाया आमा दा आमा मिनिदा आमा मिनिदा आयै बथल एफा फिसा फिसा नै मोनसे मा दं नै बथला गावबागाव लाबोखा नानि बायदि आं लानोसै दैया नानि बायदिनो बथला जा मोजां नुफेराखैमोन आं दै बथलखौ बिदि ओमफ्राय नै कल्ड ड्रिंक सेल रुटि ओइ मटर बुट गिदिर मा होनो नामखौ मिथिया बेखौ ओमफ्राय बिदि बाथोन आचार ट्राइ आंबो लाखाबाय नै ट्राइ आं जानो मोजां आं गायना बिसिना नै माथो जादों नोंबो जानो लुगैखो जादों नेपालीफोरनि गयरी जादों दे जाद' नाइस गोथावखा मम्मी गोथाव biराद गोथाव लाबोना नायग्राखौनो दंमोन दा जों जाग्रोनोसै ने लोगोफोर A few minutes later. दायो सिङाव हाबहैनोसै रायलायनो थादे माबायदि दाबो नुवाखै हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ जाजेनदोंसो नै राजाया नै राजाया राजानि हिन्जाव राजानि फिसाफोर होदों बिल्डिं जौखानाया गिबि खेब होनदों नामा आयौ माथो बरिया नुयो ओरैलाय
Dami dikdesa nih. Kami dik desa. Neng mana itu? Duk klik nih. Oh, ini pun dong nih. Bilai. Gitu. Bilai. Sih. भनेर हामी ताली पनि बजाउनेछ हामीले Kek habaya hawagan jawrana. एउटै निकाल्नु त्यो एउटै गरौँ ल सेम पिस गरौँ होला एउटै पिस हजुर ल स्पुन पनि राखिदिनु एउटा हजुर ल अब हामीलाई विशेष गरेर आफ्नो एकदमै आफ्नो बनाउन कति सजिलो है कति राम्रो हेर्नुहोस् त पहिल्यै आफ्नो के भन्छ फर्स्ट बाइटवाला दिनु हुँदैछ हामी ताली बजाउनेछौँ ल सेम हजुर फेरि पनि हामीलाई उहाँ आजको विशेष गरेर हजुर ठुलैले Let's do. Nini. Kan kau boleh kacau. Itu tiku itu. Hai. Hai. Tak cute kah ini? Bang Wan sama mamanya. Nih. Dari sini. Nih. Pak. Programa जोब्बाय ओमफ्राय दायो ओंखाम जाबाय आरो ओमफ्राय जोङो जाथ'वाखै दायो फैसाखौ जाहोग्रोदों जों लास्टआव गोदिखौ जाना थांसै एसे देखायदो द मेरि गल्ड मालाबा थाफैनांगौ जानो भुटानाव बेरायनो बिदि मोजांखा फसायफ्लेबाय आङो बरिया कपाला Buatan jayw dah. Ini daw, ini kurma. Ini kurma. Mutton. Nung berulang jam nama? Saya. Bhutan ni daw bedo. Bhutan yang kamu kesana sih dah. Misti. Ani cake. Lili. Cake lagi. Ini bosnya siapa? Action bos ni malah. Thank you. वेलकम Ayo oncamkan masih. Daw, paneer, kurma, misti, nasi, ada acar, pandu, mula, kaibing, cake, nareng, macam. Ada. Jangan sih lagi pernah. Jangan sih bar. Terus aja deh. Berapa sih sih? Kamu jangan sini. Oh. Kamu siapa nang berapa? Akhirnya mau kue. Kongkar sini kan saya. Ini ada. Ini aku kongkar sini. Ada kongkar sih, namun. Dia ada deh. Nice. Bisa deh.
Ayo, besar nih. Nung gisu semua nunggu apa ya? Dah. Nih, botol mana Gisu semua ada. kok. Tuh tadi deh. Sarkai belum kau belum ayo. Tapi dia kita raung ni. Thangbai xin đến hỏi xe. Đi vào lối là được. Dia besar. Kan ada juga. Dos takan ni. Tak cute kak. Sudah. Di belah. Angslek. Kita tu orang. Bye bye sini mah. Boro orang. Angslek kan dah. Dia mana ni? Bye bye.